खुलुमबाय। गिबि गिबियावनो गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जानानै आं नोंथांमोन गासैनोबो आंनि सिबिनाय, आंनि अननायखौ जासिग्रोनाय जाहैबाय। आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे खौरां आङो फोसावनो सानदों। खौराङा दुखुनि खौरांखौनो जों बुंनांगोन आरो बे खौरांखौ हयथ' नोंथांमोनहा गासिबो मिथिखाबाय जानांगौ, खारन आङो दहाय फुङावनो बे खौरांखौ माखासे ग्रुपआव हरनाय जाखादोंआनो। दा खौराङा जाहैबाय मा, जोंनि बर' थुनलाइनि सासे गागि लिरगिरि, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मानिनां बिथां गुनेस्वर मोसाहारि सारा मैया मोनाबिलिनि 10:05 समावहाय रुंसारि जाबाय। बिथांनि रुंसारि जानायाव जों गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों बा गोथौ दुखु मोनदों। आरो बे दुखु मोननायखौ जोङो बिथांनि बिसि, बिथांनि फिसाज्ला फिसाजोफोर, बिजामादै बिहामजो, न'खरनि बिदा फंबाय, बाय बाहागि, जाथि गियाथि बयनिसिमबो जोङो हरबाय। गुनेस्वर सारा जेब्लाबो समाव जोंखौ हेफाजाब होबोयोमोन। बेनिखायनो बिथाङा रुंसारि जानायाव जोंहा गोबां खहा दङ। जोंहाल' नङा, सारा गसाइगावबासियानो बेयाव दुखु मोननाय दङ आरो खहाबो दङ। गसाइगावनि अनगायैबो सारा बर' थुनलाइ आफादनि बा बर' थुनलाइयानो बाव खहा दङ। बे हिसाबै जों बिथांखौ जोङो बावनो हाया। दा दहाय फुङाव जोङो बिथांखौ जोङो मान होबाय, बिथांनि गोथै सोलेरखौ जोङो मान हैबाय। दा बिथांनि गोथै सोलेराव जों बिबार बावबाय, आर'नाइ गानहोबाय। बेनिफ्राय बिथांनि गोथै सोलेराव जोंनि बर' थुनलाइ आफादनि जे फिरफिला, बे फिरफिलाखौ फिन्नानै बिथांखौ जोङो मान होबाय। बेनि उनाव जोङो जोंनि जिल्ला अफिस बा मावख'आव थांनानै जोंनि फिरफिलाखौ गाहाय बोख्लायनानै बिथांखौ जोङो मान होदों आरो जोंनि गासै जिल्लानि सिङाव थानाय 13था जे जोंहा गुदि बर' थुनलाइ आफादफोर दङ, बिथांमोनखौ जोङो बोसोन हरदों, अर्डार हरदों जे सानसेनि थाखाय बिथांनि मुङावहाय फिरफिलाखौ गाहाय बिरहोनानै बिथांनि मुङाव 1 मिनिट इसोरनि खाथियाव सिरि आर'ज गाबनो थाखाय खावलायहरनाय जादों। आरो बिथांमोनहाबो जों खावलायनाय बायदि खामानिखौ मावदों। दा बिथांहा बर' थुनलाइयाव गोबां बिहोमा दङ। बिहोमा होननानै बुङोब्ला जोङो गुबैयै बिथांनि लिरनाय जे माखासे बिजाबफोर, जों बेखौ रायखांनांगोन। आङो दहायसो आलमारियाव गुलुं गुसि नागिरनानै माखासे बिथांनि बिजाबफोरखौ मोन्दों। बेनि गेजेराव आङो जा मोन्दों बेवहाय आङो नट खालामदों। बेवहाय बिथाङा गांफ्रोमबो बिजाबखौ अबयसे आंनो लेंहरनानै हरोमोन गावनि लिरनायफोरखौ। दा बिथांनि लिरनाया जाहैबाय सिगाङावहाय हा फिसा दाउ। बेयो जाबाय 1981आव सोरजिनाय बेयो खन्थाइ बिजाब। बेनि उनाव लिरदों बिथाङा फेरेंगा दाउ, बे जाबाय 1984नि खन्थाइ बिजाब। थुनलाइ बिजिरनाय, बे जाबाय रायथाइ, बेयो 1993नि। बेनिफ्राय थुनलाइ सावराय बिहुं, बेयो रायथाइमोन, 2008नि। बेनिफ्राय थुनलाइ बिद्दा आरो गहेना, बेबो रायथाइ, बेयो 2008नि बेबो। ओमफ्राय आरो बिथाङा सुंद' सल'बो लिरदों। बे सुंद' सल'आ जाहैबाय दायना, बेयो 2008नि। बेनिफ्राय जापानी खन्थाइयावनो बिथाङा बे साहित्य एकाडेमिखौ मोनदों। बेनिफ्राय बिथाङा बर' खन्थाइ होननाय मोनसे खन्थाइ बिजाबबो लिरदों। बेनिफ्राय मोन्दांथि, बेबो खन्थाइ बिजाब, बेयो 2010निमोन। बिमा राव फोरोंनाय खान्थि, बेयो रायथाइ, बेयो 2010नि। बेबो बान्दि, बे जाबाय थुनफावथाय बियो। दा बेफोरबादि गोबां बिजाब बिथाङा दिहुनलांदों आरो थैजासिम बिथाङा लिरनाय हुदाखौ गाराखै।
नाथाय बिथाङा पेरालाइसिसआव गोग्लैसोनानै थानाया गोबावसैमोन। थेवबो थोरबोफोर आखाइया सेरखम माने लिरनो हायाब्लाबो थोर बिथाङा लिरबाय थादों। जेब्लानो जों बिथांनाव थाङो, बिथांखौ लोगो हमनो थाङो, बिथांनि देहानि खौरां लानो थाङो, अब्लानो बिथाङा मोनसेब्लाबो आर्टिकेल जोंनि आखायाव दैथायहरोमोन। बिथांनि लिरनायखौ जों सिनायनो खोब मुस्किल जाबायमोन। थेवबो फरायनानै बानाय फरायनानै जोङो सोदांनानै बिथांनि लिरनायफोरखौ जोङो मेगाजिनाव दिहुननो हायोमोन आरो। दा लोगो हमैया अबयसे जोङो गोबावसैमोन। जेब्लानिफ्राय लकडाउन जादों अब्लानिफ्राय जों बिथांखौ लोगो मोनाखै। दा जोङो आफस'स आरमा जोङो लोगो हमनांगौल' रायलायदोंमोन। नाथाय लकडाउन जोबैनि थाखायनो जोङो थांनो हानाय जायाखैमोन। दा हरखाब दिनैनि फुङावहाय आङो बिथांनि थैनाय खौरांखौ मोननाय जादों, मैया मोनाखै। दा दुखु गोनां खौराङा बेनो लोगोफोर। दा बिथांनि सादुनि खोथा थाहैबाय, बिथांनि मावनायनि सायाव सावरायनांगौ खोथा थाहैबाय। जों सानदों मा, गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा सानदों मा, बिथांनि सादु समावहाय बिथांनि जिउ खौरांखौ लानानै लोब्बा लाखिनानै जोङो मेगाजिन दिहुननो हायो नामा, बेखौ जोङो सानगासिनो दङ, सानदों। जों दिनै बिथांखौ जोबथा बिदाय जिहेतु दिनैसो होदों, गाबोन बा समफोरनि गेजेराव जोंनि न'खरजों लोगो हमबावगोन, लोगो हमनानै सावरायगोन। आरो जा समायाबो जोबोद गाज्रि, कभिड-19नि समाय। दा पुलिसफ्रा जोंखौ एलाउ खालामो ना खालामा, खारन बे हाबाफारिखौ मावनो थाङोब्ला बेवहाय जोङो मोनसे पाब्लिक प्लेस नांगोन। हयथ' जोङो थाना खाथिनि जे फिल्डआवनो जोङो गसाइगाव हायार सेकेन्डारि फिल्डखौनो जोङो लानांगोन, पाब्लिक प्लेसखौनो बेवहायनो खालामनांगोन। दा पुलिस प्रसासननिफ्राय एलाउ होगोन ना होआ बिनि खोथा थाहैबाय। होआब्ला जों माब्ला खालामनायाथ' खालामखाथारनांगोन, नङाब्ला सारा गसाइगावनि मानसिफ्रानो बदनाम मोनगोन। आरो जों गसाइगाव जिल्लायाल' बिनि बदनामखौ मोननाय नङा, जोंनि गसाइगावआव थानाय गासै बर' जाथिनि गासै दैदेनगिरिफोरनि सायावनो बे बदनामा गोग्लैगोन। अकर्मान्य जागोन जोङो, माने मावनो रोङै, मावनो हायै जागोन जोङो। गतिके बे फारसे सिन्था खालामनो थाखाय आङो गासैबो थाखोनि जोंनि रायजो राजा, फोरोंगिरि लोगोफोर आरो जोंनि दैदेनगिरिफोर, आं बयखौबो खावलायखाबाय। बिथांमोना प्रग्राम जायोब्ला, हाबाफारिखौ जों लानाय जायोब्ला बिथांमोना बयबो जोंखौ माने सुंथानांगोन, मदद होनांगोन। दा बाथ्राया बेनो रायजोफोर, दा कभिड-19नि सम, गसाइगावनि अबस्थाया जोबोद गाज्रि। दाख्लैसो जोंहा 2 कभिड-19 माने पजिटिभ मोननाय जादों। आरो दिनैहाय आबार गसाइगाव टाउनावनो 3 मोनबावनाय जाहैबाय। दा बेखौ नायोब्ला गसाइगावनि जे कभिड-19नि अबस्था, बे अबस्थाया जोबोद गाज्रि। दा आं ओंखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय, नोंथांमोना बयबो गासिबो साबधान था। जानाय लोंनाय, थानाय जानाय, उन्दुनाय गासिबो साबधान था। माने जेब्लाबो मास्क गाननानै था, बायहेरायाव ओंखारब्लाबो मास्क, न'आव थाब्लाबो मास्क, बे सेनिटाइजारखौ बाहायबाय था। आरो बेनिफ्राय जोंनि इमिउननि सक्तिखौ बारायहोग्रा माखासे बुस्थुफोर, बेखौ जोङो बाहाय, गाज्रि बुस्थुखौ जोङो दाला। दा बयबो जाहाथे राम मोजाङै थायो, आं बेखौ हास्थायनानै, इसोरनि खाथियाव हास्थायनानै नोंथांमोननिसिम जोबथा सिबिनाय आरो खुलुमनाय जासिनानै आंनि बे मोनसे खौरां फोसावनायखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, धन्यबाद।